नाजावनो हादों लाब्रा कार्टुन नागिरना नाया नोंथांमोना मोनथिना मोनथिया दुमफावखौ मोनथिना मोनथिया नायो गथ'फ्रा नुवाबा गाबो बिरादनो नोंथांमोना रावबो मोनथियामोन जोंनि जायगानि होननानै सारा आसामनि बर'फ्रानो दिनै बेखौ नायो अमा राजा होनबाथाय लाब्रा कार्टुन होनबाथाय गथ'फ्रा बेखौ नायनो मोनैनि बिराद बिमा बिफाजों नांलायो बुलायो जोंनि ओनसोलनि सानजारि नोगोरनि नैबे जोंनि नैबे रंजासालि नैबे सायनासालिनि खिथुन गोजोनपुर गामियाव बे बिनानावनि मुङा दुमफरानि बिनानाव अमा राजा ओरै फै रायजोफोरनि नायनो ला खनसे नायनाय हारसिंनो खैजोननि राव होयो बियो ओरैबायदि टेलेन्ट बिनानावा ओरैबायदि मोजां लेटेस्ट माने कनसेप्ट लानानै हगारबाय थायो बिनानावा बिनानावनि ब्रेनखौ मानिनांगोन आंबो लिरगिरिबाबो आं बेबायदि डायलग लिरनो हाबावा अब्लाबो ओरैबायदि टेलेन्ट बे बिनानावखौ मानिनांगोन जोङो गोजोनबाय बिनानावखौ जोंनि नैबे बेलायाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय बिनानावखौबो दसे सम नै बेहायनो गसंथेन